जोङो बिथांनो मान बावगोन जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङा फट' लानो थाखाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि मददफोर खावलायनो रवीन्द्र बर' जिंदाबाद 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 रवीन्द्र बर' लं लिभ रवीन्द्र बर' जिउ लावथों रवीन्द्र बर' जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि थेंक इउ बिरामनि दख'ना एबसु गाहायनि आखारि आरो गुबुन गुबुन बिबान लानानै मावलांबाय बिथांनिसिमबो जोबोर जोबोर साबायखर बावहरबाय माबायदि मोनसे मा फोरमायनो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावनाया 20 बोसोर जाबाय आंनि न'आ टंलायाव आरो टंला आनसलिकआव 14 बोसोर बिबान लानानै खामानि मावबोदों बिनि उनाव आं उदालगुरि जिल्ला एबसुआव बिबान लानानै खामानि मावबोदों थांनाय 2024 मायथाइनि जोबथा डिसेम्बरथिंजाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 62 बोसोरारि जथुमा जादों आरो बे जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों बोसोरनैनि उनाव जिहेतु एबसुनि संबिधानाव बिबानगिरिखौ सोलाय सोल' खालामनाय जायो बे लेखायै आङो देग्लाय एबसुनि बिबानगिरि बिबाननिफ्राय आङो ओंखारदों आरो बे गोलाव सम एबसुनि खामानि मावनायाव बर' हारिनि रायजो राजा मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना आंखौ एबसुआव बिबान लानानै खामानि मावनो होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जेसेबां दिनसिमालासै एबसुनि मावनाय दांनाय बेखौ जोङो बाहेरायाव थानानैबो जेसेबां दिनासिम जों थांनानै थागोन जोङो बा आङो एबसुनि बा बर' हारिनि थाखाय जायखि खामानि मावा मानो बायजोआव थानानैबाबो जोङो समर्थन खालामगोन आरो नैबे गोलाव सम एबसुआव खामानि मावनानै दिनै बिदायनि समाव नंगौ जे जोबोद बर' हारिया जेंना जेंसिथ' दङ आरो बे जेंना जेंसिया माखासेया दिनै सुफुंजाबाय नाथाय माखासेया दाबो दिन्दां जानानै दङ नाथाय सम आरो थासारिजों बे मोनफ्रोमबो जिखिनि जेंनाफोर थाबाय बे जेंनाफोरा सुफुंजागोन होननानै दिनै एबसुआव बिबान लानानै खामानि मावनाय समाव जोङो अनुभब मोनसे खालामनो हादों आरो गमामायैनो जोंखौ इसोरा हेल्प खालामगोन मदद खालामगोन आरो उननि समाव बर' हारिनि जिखिनि जेंना जेंसिफोर थाबाय बे मोनसेनि उनाव मोनसे बेयो जाफुंसारगोन सुफुंजागोन बेखिनिखौ आं आसा खालामदों आरो दिनै जोबोद माने एसे गोसोआव मोनसे दुखु बेयो फैदों मानोना गोलाव सम जिहेथु एबसुआव बिबान लानानै खामानि मावबाय रायजो राजानि आशिरबाद रायजो राजानि मदद फरायसा बिथांमोनजों फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायलायबाय आरो बे सावरायलायनायनि दिनै जिखिनि प्लेटफर्म एबसुआव थानानै मावबाय दिनै गमामायैनो मोनसे फिल खालामदों आरो जिहेथु सम आरो थासारिया थिनो दिनै बेक्तिगत जिबनखौ नायोब्ला संसार थाबाय गथ' गथाय थाबाय बिथांमोनखौ नायनांगौ मानांगौ बेबायदि सिन्थाजों आङो दिनै एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय जाबाय गोदान माबायदि मिजिंजों दासिम बेबायदि जेबो सिन्था खालामथ'नाय जायाखै जायखि थासारियावनो थाया मानो जेखि परिबेसआवनो थाया मानो बर' हारिनि थाखायनो खामानि मावलांगोन बर' हारिनि जेंना जेंसिनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो बाथ्रा बुंनांगोन साबायखर बावहरबाय नोंथांनिसिम आरो साफ्रोमबो उदालगुरिबाखि नोंथांमोन बयनिसिमबो आं साबायखर बावगोन फिन खनसेबाव बे मोनसे हान्जाखौ 2023-24नि थाखाय थांनाय 49थि बोसोरसालि जथुमाव सायख'नानै होदोंमोन जिल्लानि बिबानगिरि हिसाबै आरो बे एखे टिमखौनो फिन खनसेबाव 25 आरो 26 बे बोसोरनैनि जि मोनसे टार्म बेखौ आरो सामलायनो थाखाय जि मोनसे भार होबाय बेनि थाखाय आं साबायखर बावगोन आरो इंराजि गोदान बोसोरनिबो बयनिसिमबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो आं गोजोन हामग्लायनाय बावहरदों बे 2025 बे मायथाइया बयनिबो थाखाय गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ बयनिबो जिउआव लाबोथों बेखौनो गसाइनिसिम आर'ज गाबबाय दिनै जिल्ला आफादनि जि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे खोब गाहामै गाहाम बे जालांबाय जोंनि मोनफ्रोमबो दखर आफादनि बाहागो लानायजों बर' थुनलाइ आफाद जिल्लानि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि गाहाय नेहाथारि बिथांनि बाहागो लानायजों बे हाबाफारिया जानानै थाङो दा जिखिनि समयसाफोर जों थांनाय समफोरनिफ्राय जोंनियाव फ्राय माखासे माने ससियेल इसुस जोंनियाव थाबाय ड्राग्स जौ जुवाफोरनि माखासे प्रभाबाथ' थाबायानोसै
जेसेबां हायो जोङो बे जुवाया जथेस्थ'खिनि खम जादों होननानैबो जों बुंनांगोन। बहाबा खना खनला एसे सोलियो बेखौ जों खबर मोनदों आरो बहाबा मोनथिस्लाबै दङब्ला बेखौ जों जुदि मिथियोब्ला प्रहाहननि गेजेरजों जों बोरैहाय बेखौ समादान खालामनायनि बा फोजोबनायनि मोनसे लामायाव जों दङ। दा ड्राग्सनि इनफ्लुयेन्स मोनसे थाबाय जोंनियाव माखासे मानि सोलोंथाइ दिखाव खामानि मावनो गोनां जथेस्थ'खिनि जोंहा थाबाय। बेवहाय जोंनि फरायसालिफोरा फरायसा खोब माने खमायलांबाय थानाय बे जादों। बेफोर गासैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु माखासे माने हाबाफारि अनसायनानै खामानि मावदों दा बेफोरखौ लानानै जों बे मोनसे टिमा खामानि मावनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददथिखौ लानानै जों जानजि खाफ्रादों आरो बेवहाय बयनिबो हेफाजाब मददखौ मोनलांगोनखौ आं मिजिंथिदों। दा बेजों लोगोसे जोङो माखासे इक'नमिकेल माने सेक्टराव खामानि मावनो होननानै जों थांनाय डेलिगेट सिटिंआवबो जों एसे सावरायनाय जादों। जोङो जोंनि रांखावरि बिथिङाव जथेस्थ'खिनि सोरबा माखासे सामा एसे एनै उथिबोदोंब्लाबो माखासे सामा दिनैबो गोग्लैसोनाय जायफ्रा गामिफ्राव थानाय खेथि बाथि खालामनाय बैफोरो किसुमान जोंनि आखाइनिफ्राय खामानि मावनाय दांनाय बेफोरो माने गोमालांनो हमदों जायनि थाखाय जोंनि इक'नमिया जेसेबांखि थाखा फैसा फैया मानो बे बेलेन्सआव दिनै थानायखौ जों नुनो मोनाखै। दा गतिके बे दिगखौ जों खामानि मावनो थाखाय एसे साखा फारा जादों आरो लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय माने सेल्फ इमप्लयड खालामनो हायो बिनि बागै जों एसे सावरायनाय जागोन आरो जों माने माखासे दर्जाफोरखौ जों नक खालामनाय जागोन जाय जेथिं जेरै हायो जोंनि लाइमोनफोरखौ मोनफ्रोमबो दिगखौ एसे आखा फाखा खालामनानै बिथांमोननो माने बोरै इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हायो बेखौ जों एसे सरसा खालामनानै थांखि मोनसे लानाय जादों। गतिके बेफोर गासै एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावनो साखा फारा जादों नैबे बोसोरनैनि थाखाय जोंनि बे टिमा। दा बेवहाय जोंनि मोनफ्रोमबो सेक्सननि बर' हारिनि बा गुबुन गुबुन हारिनि मोनफ्रोमबो सेक्सननि सुबुंनि हेफाजाब आरो मददखौ जोंनो नांगोन। बेयाव नों सोरबा साख्रिआवला सोरबा खेथियग सोरबा फालांगिरि गासैनिबो हेफाजाब मददखौ नांगोन आरो बे हेफाजाब आरो मददखौ फैबाय थानाय समफोराव जों मोनलांबाय थागोनखौ मिजिंथिनाय जों थाबाय आरो जिखिनि हाबाफारिफोर लायो बेयाव बयनिबो बाहागो लानायखौ जों थांनाय समफोराव जेरै मोनदों बे समावबो मोनगोनखौ जों आसा थियो।